खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 25 जुन 2023 बाराय जाबाय रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव आयेननि बेरेखा ड्राग्सनि फालांगिरि खालामनाया दासिमबो जोबाखै आरो बेनि फारसे आसाम पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै आयेननि बेरेखा ड्राग्स फालांगिरि खालामग्राफोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरगासिनो दङ। बेबायदिनो गुवाहाटी पुलिसा गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय फुटनाट आरो मणिपुरी बस्तिनिफ्राय गोख्रों सिग्रोमनानै आयेननि बेरेखा ड्राग्सनि फालांगिरि खालामग्रा गासै 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय नाबिराज हुसैन 35 बोसोर बैसोनि, बिकी साहा 37 बोसोर बैसोनि आरो राजेश सिंह 52 बोसोर बैसोनि। गुलि गावदोंमोन नाथाय गुलिया नाङासै, बुथारनो नागिरदोंमोन नाथाय थैयासै। साउथ दिल्लीनि सिङाव थानाय सियार पार्कआव गारि सालायनानै थांबाय थानाय सासे सुबुंखौ सोरबा स्नेमनि दुथां सुबुंफोरा हरखाबै बाइकजों थांनानै गुलि गावदोंमोन नाथाय गुलिया एसेनि थाखायल' बिनियाव नाङासै। जुदि गुलिया बिनियाव नांनायमोनब्ला जायगायावनो जिउ गोमागौमोन। गुलि गावजानाय सुबुंनि मुङा जाबाय सचिन गुप्ता, नाथाय सचिन गुप्ताखौ सोर मानि जाहोनाव गावथारनो नागिरदोंमोन बेनि गुबै जाहोनखौ दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव दिल्ली पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो दायनिगिरिफोरखौबो रावबो सिनायनो हायासै मानोना दायनिगिरिफोरा मोखां होथेजोबखानायमोन। आसामनि सासे बारग' मन्थ्रिखौ जोबथेसालिनि साजा फोसावदों। आसामनि बारग' मन्थ्रि हाजी आब्दुर चौधुरी बिथांखौ हजायाव सासे उन्दै गथ'खौ आथिंजों आरो आखाइजों इनाय खालामनायनि जाहोनाव दायाव जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय। बारग' मन्थ्रिनि लोगोसे बिथांनि असे बिसि फाराना बेगमाबो साजाखौ मोनफादों। गोबां दैबाना जादों आरो बे दैबानानि दैजों बुरलुंबुथुर दैमाया गोबां बारायगासिनो दङ दैया बारायगासिनो दङ। बेबायदिनो जरहाटनि निमाती घाटनिफ्राय माजुलि थांनाय माजुलिसिम आरो निमाती घाटसिम थांलाय फैलाय खालामग्रा नावनि सार्भिसखौ गोबां अखा हानायनि जाहोनाव आरो बुरलुंबुथुरनि दैमानि दैया बारायबाय थानायनि जाहोनाव बन्द' खालामथ'नाय जादों आरो बेखौ टेम्परारिनि थाखाय बन्द' खालामथ'नाय जादों। अदेबानि गोलाव समनि थाखाय बे नावनि सार्भिसखौ बन्द' खालामनाय जायाखै। बाक्सा डिस्ट्रिक्टनि DSBनिफ्राय सासे एसआइआ गावनि डिउटिखौ मोजाङै मावैनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बे एसआइनि हेंथा दरं सिफाझार पुलिसा केस मोननानै बाक्सानिफ्राय बेखौ एरेस्ट खालामदों आरो एसआइआ जेब्ला दरंआव डिउटियाव दंमोन बे समावबो गोबां केसफोरनि डकुमेन्ट्सफोरखौ साबमिट खालामाखैमोन। बेनि जाउनावनो बे एसआइखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। हमजानाय एसआइनि मुङा जाबाय नुरउद्दिन आहमेद। महाराष्ट्र रायजोनि नागपुराव सासे 9 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ मोनसे चाइनिज बेटारिजों गेलेबाय थानाय समाव बेटारिया हरखाबै ब्लास्ट जानायाव गथ'आ गोब्राब जखम जादों। बे समाव गथ'खौ गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। सासे बर' सुबुंखौ बुथारनानै गारना दोनदों होननानै रायजोफोरा सन्देह खालामदों। मैया फुंनि समाव धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिला फोथारनि सिङाव थानाय दिमौ ओनसोलाव सासे बर' सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय गबिन गयारी, 2 नं रामपुर गामिनि थागिबि। थैनाय गबिन गयारीया सासे गथ'नि बिफामोन। गामिनि रायजो राजाफोरा बुंनाय बायदिब्ला गबिन गयारीखौ बिनि लोगोफ्रानो बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादों। बेखौथ' दा सोरबायदि मानसिया बुथारदों दा डाइरेक्टलिथ' जों बोरै बुंनो हाबावनो ना होनबा जोंनि सायावबा हय लोगोफोरानो हय जेनेबा सोरबा माने माबा मोनसे माबाया गाज्रि माबा मोननानै इखो सोरनिबा माबा बाथ्रा सोरनिबा माबा मोनसे लानानै इखो रडफोरजों माबा मोनसे बुदो बिदि सोंबाय जों माने खर' मोखां बुनायजों एसे माबा मोनदों आरो इखो दै। दा बेनिखायनो जोङो माने जिखुनु जोंनि बर' समाजाव किसुमान आफादफोरबो दं। बेनिखायनो जों किसुमान आफादफोरखौ जोङो लानानै जों थार बिजिरनायखौ नागिरगोन। मानो होनबा बर' समाजाव जुदि बिदि खना खनला अबेबा जायगा जुदि बिदि सोरजोंबा बुथारजानाय बा अबेबा खनायाव थैखोमा थायोबाथ' जोबोद दुखुनांथाव। आरो बिदिनो मालाबा समाव बिदिनो माने हमना ला सोरनिबा गथ' गथायखौ बिदिनो सोरबा सेंग्रा सिख्लाखौ बिदिनो अबेबा लामा ससेयाव जुदि बुथारनानै गारना दोनोब्ला बेथ' बहुद साननो गोनां जाना फैगोन माने। ओंखायनो जोङो जोंनि बर' समाजा बेखौ थाबैनो माबा एक्सन लानांगौ बर' आफादफोरा। आं बेखौ खावलायो जोंनि बर' आफादफोरखौ बेखौबो जेनेबा जोङो दा 2 नं रामपुराव जि जाथाय जादों बे जाथायनि
जानाय जाथायखौ बिसोरो थाबैनो माने हायोब्ला फैनानै खबर लाफैनानै बे थार बिजिरनायखौ बोरै बोरै खालामबा जागोन बोरै मोनगोन जोङो दै बेखौ जोंनो नांगौ माने बेखौसो जोङो माने खावलायो आरो बेखौनो बुंनानैथ' माथो खालामबावनो जों दा स्पस्ट माबाफोरखौ मोनथ'वाखैबो नालाय दा लाबोगासिनो दं नालाय बेनो आरोना। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।